Hello लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटिउब चेनेलावहाय दिनैहाय लोगोफोर आंखौ हिन्जावा केक फोरोंगोन माने केक ट्रेनिं होगोन दा रोंगोना रोङाथाय आं हारसिं बिराद खस्थ' जायो मालाबा हरनि 12टा 1टा 2टाफ्रावसो नुनो मोनो केकआ बिराद बुरजा अर्डार फैलायनाया ओमफ्राय दिनैहाय मोननै अर्डार दं जोंना दा मोनसेखौ लांनो फैदों बेखौ लांसिगोन फंबाय एनार्जन दंफैयो नै केकआ नैबेनो Happy birthday Panjina औ बेखौ लांसिगोन आरो दाहाय मोनसे लांफैबावगोन दा ने दे मोजां लांदो दे फंबाय बिबाजिनि बार्थडेनि लांफैदोंमोन दे जानाय होदो माबायदि पाइनापेल उनाव नांबावब्ला खबरानो जाबाय दे होमब्ला दे लांबाय नै बागमारावसो लांगोन बागमारा गोजाननिफ्राय लांफैदों दे होमब्ला जोंना ट्रेनिं सोलों रेडि जाबायना Yes I'm ready रोङाबा बुजागोन आंजों ओइ बायगोन होनदों न'आव जाखागोन नालाय मानेसै इदि नालाय बुजा मारबायनि आं दा माथो खामबाय थायो माबा खामबाय थायो नै मोजां हा फार्स्टनि लेयारखौ हाग्रो गोबा हाग्रो बेखौहाय गोबा गारनो नामा गारा हाख्लाब जोखाबाय आंखो इदि नङालै नै इदि इसा हाग्रो हय गथर हाथोंसै नायब्रा नाय माबायदि हागोन दे नाय दे माबानि बियो गाइखेरनि केक गाइखेरनि केक बानायदों आरो ना मोजां हा इदि सेसलै बिदि हायाथ' ओरैसो हायो ओरैसो हालाङो रोंमारालै आंनिखौ नायबाय थायोमोनलै दिनै मा जाखो दि हाब्रबायसो दा सेसलै नोङो दालाय बोरै लेयार जाबावगोन बेलाय जागोन लासैनो पारफेक्ट जालांगोन सिन्था खालामनाङा ना जाबाय दा बेलाय माबायदि नोंसोर स्लिम जादों आरो बेलाय हाख'नायालाय नै देखायनो हाख्लाबनाया नोंसोर स्लिम जादों नै आंनिखौ नाय सोलोंना लाखादों नामा नोङो बेखौ मोनसे हाबावगोन ना दे मा उल्था हायनांगौ नोङो जाम्बा जाम्बा गाहायथिंसो बोबोनांगौ गाहायथिं ओरैनो बोनांगौ ना होमबासो नुयो जखाखौ आं द्राय जाबाय नै दाउ बिमासो बारांखायो आं दाउ बिमा सल'खौ नुबाय गिजोबलाय लायोमोन रोंबाय इसे साफा जादों नै फुरा स्लिम खारोना नै बेफोर बायगोन इदि थिखलाबाय नाङा मोजां दोन इदि दादनाया मोजां जाथारा नै बेखौहाय खालामग्रोनांगौ एसे नामा जाबाय खाखानायसै जाबाय बेसेबां स्लिम जादों दाय क्रिमा बिट खालामदो दे क्रिमखौ बिट खालामनो रोङोरा क्रिमखौहाय बिट खालामनांगौ लोगोफोर क्रिमखौ बिट खालामखानानैहाय बरिया बेखौ क्रिम होनोसै जाजानाय जागोन नैबे क्रिमा नैबेखौ इउज खालामो जों लोगोफोर डिलाइट इनि एमआरपि बेसेबांलाय 240 1 लिटारल' इयो बोरो बावला मिक्सिं वेयर इज मिक्सिं बाउल मिक्सिं नै मिक्सिं बाउल बियो बे माइक्र'वेभ सेफ आरो ना माइक्र'वेभआवबो बेखौहाय माबा मेल्ट खालायनोबा खालायनो हागोन आरो जेबो जाया बेयो लुनोसै क्रिमखौहाय आइस नङा रा बारा जाबायलै दे बीट करो अभी सकता है नहीं है सकता है जानता है ना आंनि बानायनायखौ नायनो रोंजोबखाबाय होनदो बे आंनि इलेक्ट्रिक हेन्ड मिक्सार आरो ना गुदुंखौ नायब्रा मोजाङै 400 वाट मोन नामाथाय इयो 400 300 जानांगौ आरो बे चालू लगाओ 1 गियर बोरमा जाखो
नोङो बिदिनो बानायबाय थाथ'दो जाजासिम दा देखायनोसैलाय जाहांबाय मा मेंबाय नामा थायोलै नैबे हाजोबो हाथाया देबाय थानांगौ जायोना औ गुदुं जाजोबो जासिगोन नै क्रिमा एल'यला ओरै एल'या ओइ बोरै नङा औ सिंनिखौ एल' हर जि औ मा ini mana lah, orang mana ini sampai finishingnya ni. Ah, nanti gimana nih? Bisa. Ini yang di situ lah. Finishing. Finishing dia apa lah? Training aku mana macam kau hai last finishing kau kai mana? Sih kau kai. Ang pun mana sampai nang ni. Last finishing kau nang na. Mana bahan tu? Ikan apa? Ada bahan ni. Bisa ni ya? Enggak tua. Sampai. Enggak. Oh share. Bukan je. Nah, bukan tua. 1 yearเราให้เราบริษัท One year. โลกอะไร One year lalu ni? Sekarang kamu 1 year lalu. Lah sekarang dia dah sih. Ada je. Oh, apa lagi? Coba. Oh. Bye, good quick. Masih Ni, bra. lupa. Ayo. Magic. Jalan lagi. 1, 2, 3. Kuglusra. Magic. Sampai deh, sampai. Wow. Deh. Nãy piping bag áo hay, khuna lazып, đợi. Nhiều vậy nè. Đợi pisat rồi. Này hay này. Nhiều. The piping bag, à na, the small size ni sih. Kemana? Billet knife. Thắt. Mana billet? Palette knife. Palette. Lagaw इसको. Palette knife जों एल'नानै सोदो. Iba ang sedih sekali. Moजां जायो गोलाव जानाया. Ternak cuma. Spatula जों सोबा बोरैबा नांथायोसो. Cuma jadi dah. जादों. हले आं नांदों खनसे. जाबाय. Kentak जाना जायाखै? जाबाय. जादों. एसे गोरा जाबावगोन आं बिबार बानायनोबा. बाहाय मानो हागोन दे. इखौ माबावहाय स्लिम जानांगौ नायो. Deh. बिदिनो जायो. Gula dide. गोलैसिगौसोमोन फनानो. सोदो बे प्लास्टिकआव. Ini saya kerasnya jadi apa? औ. रसरि बानायनोबा एसे गोरा जानांगौ. रस पेटेल होनोबा आरोना. ओरैनो नर्मेल ओरैनो रजेट होनोबा बिदिनो जायो. खिन्थु रस पेटेल बानायनोबा एसे गोरा नांगौ. गोरोंसै नामा? दे. इयाव मा होनांगौ दायो? Iyaw base होगोन base. बे Oh base इलाय base. Beखौहाय. इसोर आफा. Goदै स्कुलाव टिउसननि उनाव जे. दे गोख्रै. Kau base ni dah. बेखौ मोजां बहाय नङाबा खहायाव खुरै जागोन नोङो. Cuma jadi na? समान जानांगौ बे. Coba. बेखौ मोखांखौ नुफिनलाय. Aina hana iya. Oh gimana kau? थफासेल' हो. Dulu. Dulu. थफासेल' एसे गुवार हो. थानायनिल' सिथाबनानै. Coba iya. Oमफ्राय बेखौ लासै बहायनानै हो. बाय होलायबाय दा नै. बेखौ नोंगैना? बेखौ फुनोमोनलाय? जायालै नोंसो जानाय नङा बाय होसोरो. Nanti. मिलायना दोन समान होनांगौ. Cuma jadi. नै. लाबाव एसे. Ini sampai dah. जाबाय. Oh. Coba. आंजों रायजाबाय थागोन नोङो. Di mana? आं मास्टरसना दिनै. Di sana? रायजाबा गाबनो मोना. Iya, coba jadi banyak apa? Nei. रायजाबा गाबनो मोना. Mana kurang pir nunggu. खर' गिदिङो. Ayo, nei dapat je. बारा रोजा होनाङा न'आव जानायसै ना. Berjaya. Ayah nih. Jaga nasi saja ke. बांद्राय रोजा होबायलै नोङो. Nasi ini papi jaga na. Aduh.
Zaten जायाखै जादों फिनलायदो दे जाबाय ना फिनलानाय होयो बेखौ मा होनो बेखौ हा स्क्रेपार हा स्क्रेपार स्क्रेपार फिनलायसै दा हख्ला बन्दै दा बोराम इलायथो हख्ला ओरैनो नामा माबायदि खालामो फुथु बुस्थुखौ ओरै खालामनांगौ फुथुनानै इदि नङा बिदि ओरैहाय ओरैसो फिदिंलाय बुस्थुखौ ओरैहाय सिलादो इ खंख्लायाव होना होबाव दे बेजों दिहाव बे खंख्लायाव होना हो बेहाय इसे बिदि आरो ने यस बिदि आरो ने मा फ्लेभारनि जागोन मा फ्लेभारनि जागोन माने खालामा स्ट्रबेरी स्ट्रबेरी बांद्राय मोजां मोना बाटार स्कच ना मा होनो ने बाटार स्कचआ दामिबो गोथावबो नै र' जाना जायाखै जाबाय जाबाय दा जाना राउन्ड खालायलाय बेखौहाय औ दे बेखौ आरो मोजां होनो थायाखै नालाय खाराखै दे खारबाय बिदि आरो ना हाब माथो नायनो रोंना दंखौ सिरि बानायासो साला दसायसा ओरैनोलै नायबाय थायोना आं मोननायखौ जिरायनानै खावबावो हलफोराव जादों ना आं गसर बार बेखौ जानायसै दा बेवहाय माबा होनांगौ क्रास बाटार स्कच बाटार स्कच पेलेटनाय फिसा गासै लु दे माने इलौखो नै इलौनायसिमोन इसेल' जाथ्रालै फुवाहरबाथाय सल' जाबाय नङाबा गोथाव मोनजाया बारा दे बेखौ फुदुंनांगौ फुदुंदो इदि नङालै ओइलायथो माहाबा नांग्रा होजोबबायसो बेनो गोथाव जायो ओरैनो फेनलाजोब बेखौ बाहायगोनो जाबाय आइ ओइलायथो सेसलै मोजां जाया माबायदि मानसिलै बेलाय कास्टमारनि केकखौ इदि खालामहरगोन नामा नोङो नङा इदि खालामहरगोन नामा नों जायाबा माबायदि मोजां खालामगोन आं ले न'गोन नों जाबाय दा स्लिम जायाखै ओइजों सेनलाफिनदो बेखौहाय बेखौ इखौ क्रिमजों मिक्स खालायनाङा गाज्रि जायो बेनो आरो ओरैबायदि जायो ने बेजों माने बेखौ क्रिमजों मिक्स खालायना गाज्रि जायो लास्टिंसो होयो मैया जों हमहै बायगोन थै आखाइ मोननैजों हमनांगौ दे होबाय दा हानाय बारसखौसो इदि फानारा लासै थिखांनानैसो नायनांगौ जमा समान नायनांगौब्रा गोजौनिफ्राय जादों जाबाय दे जाबाय आंना मेमा नै समान जादों ना नायगासिनो दङ जादों नङाबा केकआ खहि जामारो जादों ना उदैया एबार इदिनो होजोबदो दे गासिखौबो बिदियाव दा नै हारसिं बानायगासिनो इयो दाहाय आं नै आखाइल साफासो आइयै नाख्लाबनाङो आरो नाथलादों बोनो नाथला आंहा खला जोब्बायसो थाय आइसो नै बिदिथारोना बायदि गदों हनै जालालै नोंजों मोजां होब्रा आइसो इसु नों हगारना होनाङाब्रा सेरनायखौ रिलिज खालायनाङा होमबानो इदि जलाबायो आराम होलांबाय था नै दे स्लिम खालामदो दे ओमफ्राय दा नांगौ ओमफ्राय फिलाप खालामना होदो देलाय खालामनो रोङा स्लिमखौ रोंनो रोङा मामिया नोंखौ सोंगासिनो रोंदोंना रोङाखै बिलाय होननानै
नायनो लुगैबायो केक बानायनाय बिखुनजोफ्रा आंना ले नुखासिगोन दायबा दिनै ब्लगआव दे स्लिमखांदो सिबलालाबायदो दे नै रुखो बांद्रायदों नामा हा बांद्रायदों एवहो Jadi dah. Putu. Oरै फुथुनानै खालाय ओरै ओरैहाय नाङाबो सानात नाङा खख्लाब फोजोबबाय नै ये लासै रोंगोन ना बिदिल' खिन्थु गोबा खालामफिनबाय नोङो नै खख्लाबजोब्बाय आरो इदि गोजौआव हरदोंलाय मानसि हरनांगौ ओरैसो बिदिनो Ay, syok, Prabhu, mana betul juga, deh, pantai dengan hasil pantai, angan ros bandang, gua mana nanggut halang jadi sih, kayak gua ada, syok, klub juga nih, jangan sini, gerli nunga deh, gerli nunga, klub juga, gesan tenang orang, nang hang den, oke ini, siapa belum siang kau? Nah ini, baru hinjau siblah aku awalnya kok slimai kok. Nih, dia ada nih. Nih jauh ini, sampai dengan mana kau juga pernah ada tuh lagi. Tuh kalau mau kemana? Kamu udah deh. Nang sih kan anggulah, nang ada, nang sekarang ni. Ming bayang. Iya, kita kan ming bay. Ming boleh kali. Selengah ini nak nasi. Macam gile. Kau ini dimana saya dah? Biar kita dimana? Kau mulai. Nah. Di mana sini? Iku apa haknya ni? Mulai. Ang nerang kan? Mana ya kau mana ya? Mana fokus na? Moncek. Iku training lagi na mana? Mas moncek mana mentang sering dan kau. Aku jangan training au berapa? Dengan apa yang? Nak kau hacing try kamu sedang ang. Zulai lo. Iku ang finishing kelam mana lele? Coba. Kelam dia. Surrender. Hamala. Haliam. Mana? Untuk kelam yang apa? Kurang dia. Jangan macam mana lagi pernah boria ni. Last finishing kau kelam sing ada boria, deh? Okay ya. लोगोफोर जोङो दा बङाइगावआव थाङो रेडि जाबाय नै ओमफ्राय दिनैनि केक अर्डारा नैबेमोन मोनसे ओमफ्राय मोनसेयाथ' दहाय फुङाव लांखांखाबाय ओमफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय बाबु ब्राइटनो जानो थाखाय बानायदों बेखौ बेयो बेंटल गेटआव थांगोन बेंटल गेट विन्ड' बक्सआव सोनानै हरनोसै दा होमब्ला एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय